Hello guys, good evening. So आंनि YouTube चेनेलाव नोंसोर गासिखौबो बरायना थाबाय लोगोफोर. So दिनै बेलासि समनि थाखाय एसे बेरायनो टाइम मोनदों मानो होनबा खामानिया एसे बेस्थ'मोन. So भिडिअखौ माने होबाय थानो हायाखैमोन बेनिखायनो सरि गाइस. So दा थांनोसै एसे लोगोफोरजों बेरायना फैनोसै. So देखायनोसै जों मायाव बेरायगोन. Okay guys, थांगासिनो बेरायनो. नैबे जाबाय गामिनि लामा. So भिडिअ एसे मावसिगोन मानो होनबा आं बाजाराव लगायदों दहाय जियानो जा नाइस भिउस मानो होनबा अख्राङाव बहुत रेड लाइटनि माबा जादों जोमै आरोना रेडनि एसे फ्लाइअभाराव थांगोन आरोना बेसेबा गोबाव जाबायमोन फ्लाइअभाराव थाङैया दा थांबाय दानि फ्लाइअभाराव थांसै लोगोआ फैगासिनो लोगोआ दहायनो फन हरगासिनोमोन थ'दो बेरायनोसै होननानै दिनै नायलांबाय थादो लोगोफोर टाइम मोननायाव एसे बेरायनानै फैनोसै मोनाबाथाय टाउनाव लामायाव ओरैबायदि बिर जायोना मा बुंबावनो आरो होंगो दोंगो गारि मोनाबाथाय गारिखौनो सालायनो हानो नागिरखाया माने सेकेन्ड गुवाहाटीसो जाबाय क'क्राझाराबो ओरैबायदि फाग्ला फाग्ला मानसि दं माने गारि सालायग्राफ्रानो माने लामाखौनो हगारलायनो नागिरा माने ओरैबायदि रिक्सनि आरोना मोनायाव गारि सालायनांगौबाथाय. अके गाइस क'क्राझारनि फ्लाइअभाराव मोनफैबाय जों जरा जराल' माथो जोंहा जाबाय सिंगेल. A few moments later. A few moments later. बेनिफ्राय थांनोसै दा एसे इउनिभारसिटियाव थांगोन इउनिभारसिटियाव माने एसे प्रग्राम दंनो स' गोबावनि उनाव दिनै आं फार्स्ट फरायखांनाय इउनिभारसिटियाव थांगोन स' नायनि मा प्रग्राम जागोन सोरबा सिंगार फैयोनो आं बारा डिटेल्स नायाखै माने खोनादोंसो आरोना स' नायनायनि दा इउनिभारसिटियाव थांनाय नायनि. A few moments later. बेसेबा गोबावनि उनाव इउनिभारसिटियाव फैफिनबाय आं स' आं बेस्ट 2018 बेस्टनिमोन स' आं मेनेजमेन्ट स्टाडिसाव फरायदोंमोन MBA कर्स लादोंमोन आं स' आंना